खुलुमबाय बाथौ बिबुंसारनि गासै नायगिरि नोंथांमोननि खाथियाव जोङो खर'मुलै खुलुमनाय जासिहरबाय आरो बाथौ बिबुंसारनि साबायखर जासिहरबाय। जोंहा दिनै रौता बियाब दुलाराय बाथौ गौथुमनि 32थि बोसोरसालिया जथुम्माया जोंनि बियाबनि सिङाव थानाय थेन्थामाखा गामिनि बानजायनायाव गाजा गोमजा जानानै थांबाय। अदेबानि बे जोंनि गासै मोन 33 गामिफोरनिफ्राय गासै दिनै लैहोर लैहोरै प्राय 600 थान्दै बिथांमोना बाहागो लाफैबाय। सिबियारि बिथांमोना जोंनियाव आलासि गेदेमा महरै नुजाथिफैदोंमोन। मोनसे समनि दरं जिल्ला बाथौ धोरोमारि गौथुमनि गायसनगिरि नेहाथारि भारत चन्द्र बर', आथिखालाव बिथाङा उदालगुरि जिल्ला बाथौ धोरोम गौथुमनि बोसोनगिरि आरो बिथांनि गोख्रों नाजानायजोंनो गोथार मैखुना गोदान मोनसे महर मोन्दोंमोन। बे हिसाबै बिथांखौ जों हांख्रायना लाबोदोंमोन। बिथांनि बेसेन गोसा बिबुंथिजों जोंनि दिनैनि हाबाफारिया जोबोद मेहेरगोनां जानानै थांबाय। बेनि अनगायैबो जोङो साबायखर होनो नांगोन जे मोन 33 गामिनि रायजो राजाफोरखौ आलो गोजोनै बरायनानै लाबोनानै थेन्थामाखा गामिनि बानजाय आफादनि बिबानगिरि बिथांमोना नांथाब नाजानानै मोनसे मोजां हाबाफारि खुंफुंनानै हरबाय। बेजों लोगोसेनो बे दिनैनि हाबाफारियाव जोङो गांसे लेखाबो सेबखांनानै दिहुनबाय, जायखौ जोङो बाथौ मोन्थोर मुं होदोंमोन। बे बाथौ मोन्थोर बिजाबा जोंनिया गोथार मैखुन आरो बाथौ थान्दैखौ बिथा खालामनानै नैबेखौ सोरजिनाय, बिनि बाहेरा नङा। अदेबानि बेयाव मोननैसो गैयै, गोथार मैखुनाव गैयैफोरखौ मोनदांनानै रौता बियाबनि आसारि गेदेमा बिथांमोना हास्थायनाय बायदि लेखाखौ जों सेबखांनानै होनाय जाबाय रौता बियाब बाथौ गौथुमा। थेवब्लाबो जों खनले बुङो जे जोंनिया बियो गोथार मैखुन आरो बाथौ थान्दैनि खान्थिनि बाहेरा नङा। बेयो बाथौ थान्दै आरो गोथार मैखुननिनो मोन्थोर। खालि मोन्थोरखौल' जों सेबखांनानै दिहुननाय जादों। जों आसा खालामदों बे बिजाबखौ रायजो राजाफ्रा अनसायगोन आरो न'खरनि साफ्रोमबो बाथौआरि बिथांमोना बेखौ लानानैनो जोंनि धोरोम आसार खान्थिखौ फालिलांगोन होननानै जोङो आसा खालामदों। गिबियावनो आं बाथौ बिबुंसारनिसिम आंनि बरायनायखौ बावहरग्रोबाय आरो बेजों लोगोसे बयबो बाथौ बिबुंसारखौ मोजां मोननानै नायगिरि नोंथांमोननिसिमबो आंनि खुलुमनायखौ बावहरग्रोबाय। दा दिनैनि बे 32थि रौता बियाब दुलाराय बाथौ गौथुमनि जथुम्मा, बेखौ जों मोजाङैनो खुंनो हादों होननानै जों सानदों। मानोना जों गोबां समनिफ्राय खस्थ' खालामनानै बे 32थि रौता बियाब दुलाराय बाथौ गौथुमनि जथुम्माखौ जोंनि बानजाय आफादनि लेङाइ आफादगिरि आरो आंनि लोगो नेहाथारि जों लोगोसे जोंनि मोनफ्रोमबो दालाइ आफाद बिथांमोनाबो बे जथुम्माखौ खुंफुंनो थाखाय गोबां गावसोरनि बेसेन गोसा समखौ दिनथ'नानैब्लाबो जोंनि बे गौथुमनि जथुम्माखौ जाफुंसारनो थाखाय बिथांमोनाबो आंजों थोजासे समायखौ होनानै दिनैनि बे बाथौ रौता बियाब दुलाराय बाथौ गौथुमनि जथुम्माखौ मोजाङै मोजां खुंफुंनो होबाय। आरो लोगोसे जोंनि बे दिनैनि 32थि रौता बियाब दुलाराय बाथौ गौथुमनि जिथु जथुम्मा, बे जथुम्माखौ खुंनायाव जोंनो गोबां बाथौ सिबियारिजों लोगोसे गुबुन धर्मनि बा गुबुन हारिनि सुबुंफ्राबो जोंनो दान होनानै जों दिनै बे 32थि दुलाराय बाथौ गौथुमनि जथुम्माखौ जोङो मोजाङै मोजां खुंफुंनो हादों होननानै आं आसा फारियो। आरो लोगोसे जाय बिथांमोनानोखि जोंनो बे दिनैनि बे 32थि रौता बियाब दुलाराय बाथौ गौथुमनि जथुम्माखौ खुंफुंनायाव रां दान होनानै जोंखौ जाफुंसार होबाय, आं बिथांमोननिसिमबो गिबियावनो माने जोंनि बानजाय आफादनि जानानै आं थोजासे आनान गसाइ बाथौ बोराइनिसिम आर'ज गाबनानै जाहाथे बिथांमोननि गासै साननाय मावनाय दांनाय बेफोरो जाफुंसारो आरो आफा बोराइ बाथौआ बिथांमोननो बोर सारस्रियो। बेखिनिखौनो आङो आनान गसाइ आफा बोराइ बाथौनिसिम गुरैयै आर'ज गाबनानै आंनि बे सुंद' बिबुंथि जिथु 32थि रौता बियाब दुलाराय बाथौ गौथुमनि जथुम्मा खुंफुंनायनि सायाव आं बेखिनिखौनो बुंनानै एसेयावनो फोजोबबाय। थेंक इउ।
नेहाथारि रुटा आंचलिक कमिटि बाथौ मावसुमा बिथांखौ दान्दिसे सम गावनि सिनायथिखौ लानो थाखाय गुरै खावलायनाय जाबाय आरो बानजाय आफादनिफ्राय गांसे आर'नाइजों बरायनो गुरै खावलायनाय जाबाय। साबायखर। दायो आं सिनायथि होनो लादों सैर बर' लोगो आफादगिरि बिथांखौबो गावनि सिनायथिखौ लानो थाखाय गुरै खावलायनाय जाबाय आरो बानजाय आफादनिफ्राय गांसे आर'नाइजों बरायनो थाखाय गुरै खावलायबाय। दायो सिनायथि होनो लादों दिपालि बर' लोगो आफादगिरि बिथांखौबो दान्दिसे सम गोसोखौ गावनि सिनायथिखौ लानो खावलायबाय आरो बानजाय आफादनिफ्राय गांसे आर'नाइजों बरायनो थाखाय गुरै खावलायनाय जाबाय। साबायखर थाबाय। दायो सिनायथि होनो लादों बानजाय आफादनि आफादगिरि बरायनो बुंथि दङ थालांदों लाइमोन आफादा थालांदों गोरोन्थि जादों सिनायथिफोरखौ मानगोनां जोंसार बर' बिथांखौ गावनि सिनायथिखौ लानो थाखाय गुरै खावलायबाय। दा लाइमोन आफादनि आफादगिरि लोगोसे मानगोनां उमर सेंगारि बिथांखौबो दान्दिसे सम गावनि सिनायथिखौ लानो गुरै खावलायबाय। बिथाङा लाइमोन आफादनि नेहाथारि दिनैनि नैबे 32थि बोसोरारि जथुमा रौता बियाब दुलाराय बाथौ गौथुमनि सानजेनि हाबाफारिजों सोमोन्दो लाखिनानै बाथौनि सायाव सावरायनाय सावरायमेल बे सावरायमेलखौ दैदेननाय बियाबनि आफादगिरि सफैनो हानाय सावरायमेलनि गाहाय आलासि सफैनो हानाय बे बियाबनिनो लाइमोन आरो माइनाव आफादनि गुबुन गुबुन बिबानाव थानाय बिबानगिरि बियाबनि सिङाव थानाय बोसोनगिरिजों लोगोसे गुबुन गुबुन बिबानाव थानाय बिबानगिरिफोर लोगोसे सफैनो हानाय सिबिजाथाव बाथौ सिबियारि रायजो राजा नोंथांमोन थारैनो दिनैनि सिबियारि हिसाबै बाथौ धोरोमा जे जोंनि गुदि बाथौआनो जे हारिनि सिनस्रि बेखौ दिनै बे मोनसे पर्यायाव लाबोनाय आरो बाथौखौ दिनै मोनसे अर्गानाइज आब्रुथि महर मोनहोनाय आरो बाथौखौ दिनै बुहुमनि गेजेराव सिनायथि होनाय जाय सिबिजाथाव दैदेनगिरिफोरा नैबे बैसोसिम लाबोबाय बिथांमोनखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय साबायखर जासिदों कारन जाय बिथांमोना दिनैनि नैबे अबस्थासिम बाथौ धोरोमखौ दैदेनबोबाय बिथांमोननि दैदेननाय बिथांमोननि नाजानाय बिथांमोननि सेक्रिफाइस बिथांमोननि जि मोनसे त्याग बे त्यागनि गेजेरजों दिनै बाथौ धोरोमा बुहुमनि गेजेराव मोनसे धोरोम महरै सिनायथि मोनबाय आरो बाथौ धोरोमा दिनै मोनसे आब्रुथि गोनां धोरोम हिसाबै स्वीकृति मोनबाय बाथौ धोरोमनि दिनैनि नैबे आब्रुथि गोनां महरानो जोंनि समाजनि गोग्लैसोनानै थानाय हारिखौ मोनसे गेजेर थाखोसिम गोजौ थाखोसिम नङाब्लाबो जोंखौ गोग्लैसोनायनिफ्राय गेजेर थाखोसिम दिनै मोनसे लाबोनो हादों कारन जों मिथिगौ
जोंनि धोरोमा गोदो मामोन आरो दिनै बबे मोनसे अबस्थायाव सफैखो बेखायनो दिनै